소리 바꿔요. 아니. Kira dapnya lu kira. Ompray mula denta, potol paza, mula but, ompray tomato, alu labra, ompray nih sewali bilai.
जानाय नायनि र' मोननायाथ' मोनखाबाय बरिया गोथावबार बिराद गोथाव जादों अनलाखौ बारा कालार नुवाखै ना माबायाव मबाइलावहाय ओमफ्राय ओरैनोबा जानायाव कालार जादों संनायाव कालार नुदों नै आंनि मैगं बागाना लोगोफोर सामब्राम गायदोंमोन आङो बाहाय दाउआव अबस्था गैला नै गुदुं खालामबाय खेबलंनानै ना कार्टनखौ नै ओरैबो नै बियो सामब्राम गोजा नै बे सामब्राम गुफुर बिसोर गासिबो सामब्राम गुफुर आरो नै ओमफ्राय बैयो जोग्लावरि लागायना होदों आङो दाउआनो दोना बारियाव गायबाबो बेखायनो इदि गायबाय आरो आं ओमफ्राय नैबे मैथा गोजा दासो थांहांदों बियो